जोनोम होबाय काउन्सिलखौ जोनोम होखांबानो जोबा बिमा बिफानि दायित्वआ जोनोम होबानो जेरै जोब्बाय होननानै थाजाया बेखौ फोथांनाय फेदेरनाय आरो फेहेरनाय फोरोंनायनि माखासे दायित्व दंबावो आरो बे दायित्वखौ जोंनो लालायनांगोन। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे खामानि मावनो जों सिगांदों जे खना खनला थानाय गासैबो बर'फोरनि गेजेराव जोंनि जि साननाय आरो जोंनि जि मावनां बे मावनां हाबाफोरखौ जों लानानै थांनो नागिरदों। बिसेसके थार्ड बर' एकर्डनि उनाव जि थालांनाय माखासे आयदाफोरनि सायाव खामानि मावनांगौ बेयो जोंहा बारासो जादों। जोङो मावथि जथुम महरै जोङो दिनै बङाइगाव जिल्लायाव फैदों। बिदिनो जोङो गाबोन बरपेटा थांगोन, बिनि नेक्स्ट खालि जोङो सनितपुर, बिनि नेक्स्ट खालि बिश्वनाथ, नेक्स्ट खालि जोङो लखिमपुर, बिनि नेक्स्टआव जोङो धेमाजि, धेमाजिनि उनाव तिनसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव, गलाघाट, कार्बि आंलं, हजाइ, नगाव, मरिगाव जानानै जों फिन गुवाहाटीसिम जोङो फैगोन। बे आयदानि सायाव जोङो दिनैसिम रिजाल्ट होननानै फाइनाल ओरै जाबाय बे बुंनो हानाय अबस्था जों जायाखै, खिन्थु जोंनिफ्राय जों प्रेसाराव दङ। दिनैबो नैबे बङाइगावआव गार' समाजनि मानगोनां बिथांमोना जोंनो गांसे गोसोखां बिलाइ होदों जे बङाइगाव जिल्लायावबो एखेयैनो गवालपारायाव जेरै जादों बेबायदियैनो एभेक्सन खालामनो थाखाय माखासे गार' फेमिलिनो जि नटिस होनाय बे बाथ्राखौ जोङो मोनथिबावनानै फिन जोङो जोंनिफ्राय मोनसे बाथ्राखौ रोखा जादों जे फरेस्ट राइट एक्ट 2006 बेखौ मावफुंनायाव हयथ' सरकारा बारा गोसो गैया। जोङो सरकारखौ फिन बुंबावगोन जे नोंथांमोनहा थाबैनो बे हाबाफारिखौ मावनानै फोजोबनाया मोजां, नङाबा गाबोन समफोर नोंथांमोननि बेरेखायै जुदि रायजो राजाया गसंनांगौ जायोबा दा बिनि दाया खिन्थु जोंनियाव थानाय नङा, सरकारनियावनो बिनि दाया थागोन। थ' ओंखायनो जोङो सरकारखौ खावलायबोबाय थादों, जोंनिफ्राय जों बुंबोबाय थादों सम थानायावनो नोंथांमोना जाहाथे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। आरो बियो जिहेतु जोंनो बर' थार्ड एकर्डजों लिंक थानाय मोनसे इसु जे ट्राइबेल माहारिफोरनो फरेस्ट डिलार एक्ट 2006 मथे हानि मोन्थाय, बे मोन्थायखौ होनांगौ। थ' बे होनायाव जेबो आपत्ति निस्सय थानाङा, जिहेतु बे मोनसे आयेन। आसलते दिनै जोङो बङाइगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद मोनसे मावफुं मेल जोङो आयोजन खालामदों। आरो बे मावफुं मेलाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफाद बिथां आफादगिरि, नेहाथारि, बोसोनगिरि आरो बिथांमोनखौ जोंनि गेजेराव लेंहरदों। दा बे जोंना उद्देस्यआ जादों मा, जोंनि नैबे खौसेथि बर' सुबुं आफादनि बङाइगाव जिल्ला जोंना बर्तमान जिता जों आल'सना खालामदों। जोंना नेक्स्ट फैगौ दिनफोराव जाहाथे जोंनि संगठनफोरा जाहाथे जों मजबुत खालामलांनो हायो आरो जोंनि जिखिनि जेंना जेंला बे खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय सफैनाय जाहा मानगोनां आफादगिरि नेहाथारिमोना जोंनो जिबायदि मोजां बाथ्रायैनो गुरै बाथ्रायैनो जोंखौ जिबायदि बुजायलांदों, बे बुजायनाय हिसाबै जाहाथे जोंनि नैबे बङाइगाव जिल्लानि जे गोग्लैसोनानै थानाय जोंनि खना खनला गामिफ्रा, हाजो हाला थानाय गामिफ्रा जाहाथे जों बिसोरखौ माबोरै उथायलांनो हायो, माबोरै दैदेनलांनो हायो, मोजां माबायाव हाबाफारियाव लांनानै जाहाथे बयबो जाहाथे मोजाङैनो सोलिबोनो हानायनि थांखिखौ लानानै जोंनि नैबे दिनै खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोङो जिरायनाय जादों बे मावफुं मेल हिसाबै। माबायदि मोनदों बे मावफुं मेलखौ दिनै सावरायनो मोननानै? दिनै जिहेतु जों जिहेतु मावफुं मेलाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरिमोना फैनानै जोंनो जिबायदि गुरै रावैजोंनो जोंनि दा आदब खायदा जोंनो होलांबाय, बे आदब खायदाखौ जोंबो मोननानै बे आदब खायदाखौ हयथ' जोंबो जोंनि डिस्ट्रिक्टनि खना खनला थानाय बर' गामिफोराव जोंबो बिथिंनि आदब खायदा बिसोर बिथोन होलांनाय बायदि जोंबो बैबायदि गामिफोराव थांनानै हयथ' जोंबो माबा होनो हागोन, बिथोन होनो हागोन। थिग बेखौ जोङो दिनैनो नैबे आल'सनायाव जों मोननायखाय बहुद आङो गोजोननाय मोन्दों। जाहाथे जोङो इयुन फारियाव बा इयुन भबिष्यतनि माबाखौ जोङो जाहाथे बिथोन हिसाबैनो जोंबो मावनानै जाहाथे जों गामिनि आइ आफाफोरखौ जौगास्रांनो हागोन, बेखौ आं खुब दिनै नैबे मेलाव मोजां मोनदों आरोखि।